ओरैबायसा मोदोमदो आरोना बा दा बुंसैहाय लोगोफोर टेस्टिखौ हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसानि गोसो गोरबोनिफ्राय बर' होनना लाग्रोथाबाय आरो उथेफ्राय मरखा लानानै आथिखालाव नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो बेसेबा अखा बोथोरब्लाबो आङो खर'खिनिखौ लोबस्रना लाबाय मानो होनबाथाय बिराद गोबावसैमोन लोगोफोर खर' लोबिया बेनिफ्राय आरो मा होनो अखायाबो अयथासारना मैयाबो सानसे दिनैबो सानसे ओमफ्राय अखाखौ लामा नायबाय थाबा सान्दुंखौ लामा नायबाय थाबालाय बहाथो जानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय अखा बोथोरब्लाबो एसे लोबस्रा लाबाय आङो दिनैयो एकदम फुरा मैया सानसे दिनै सानसे आरो अखाया ओमफ्राय बेयावनो सासे आगैया माने बुंहरदों आरोना जोंनियाव कार्बि आंलंआव माने अखायानो गैया खरान जाबाय ओरैना बुंदों आरोना मैयानि भिडिअ आं मैयानि भिडिअ बुंदोंमोन जोंनाव माने बोथोरा बिराद मोजां अखाबा अखा सान्दुंबा सान्दुं माब्लाबा अखाबो हायो माब्लाबा सान्दुंबो दुङो बेफोरबायसा आरो नोंमारगौ लोगोफोर जोंनिथिं माने माब्लाबा सानथाम सान्दुं दुङो ओमफ्राय आरो बिदिनो सानब्रै अखा हायो माब्लाबा साननै दुङो माब्लाबा आरो हालायो इदि आरो हालाय दुंलाय बेखौथ' माने माबा गैया आरो खरानबो ओमफ्राय आरो हाथाबबायबो थाया बिदिहाय दैबाना जालायनाय ओमफ्राय लोगोफोर सासे आगैया बिदिनो दुखु फोरमायहरदों आरोना गावसोरनिथिं अखा गैया आरो होननानै अखायालाय जोंनिथिं मेरला आरोना लोगोफोर अखाबो सान्दुंबो बेफोरबायसा आरो मिलायनानै ग्रोब जालांगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय गामाखालि बोसोरफोराव माने खरान होनानै खायसे खायसे हा बोरिफोरखौ माने गायनोनो हायामोन आरोना दै माबा दंग' गैया दंग' खायसे दंग' गैयि थायोना खाथि खाला हाफोराव ओमफ्राय बे दंग' गैयिफोरा बादे अखानि दै नङाब्लाथाय गायनो हायामोन आरोना बेनिफ्राय बोरि बाख्राफोरा सब देग्लाय माने सोनथायासै आरोना लोगोफोर माने आमथिसुवानि सिगाङावनो कमप्लिट जाजोब्बाय आरोना ओमफ्राय लोगोफोर फुङावनो दुगैस्रां लोबस्रांसो आरोना बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै थौदों होनबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दिनै मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव माबाबा है हामा ओंखाम ओंख्रि सङैनि सिगां लोगोफोर साहा खलासे खोरोरो लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर गाइखेर साहा ओमफ्राय नै मिथाइखौ मैयायै बोराया लाबोदोंमोन आरो बाजारनिफ्राय ओमफ्राय जानायानो जायाखै ओमफ्राय दायो साजोंनो एसे जाना लाग्रोनोसै गाइखेराबो नै न'निनोमोन लोगोफोर अना खाना एसेल' ओंखारथारो बेसेरा बेखौनो एसे मोनलोंबाबो जायो र' लोगोफोर ना सानसेयाव खलासे गाइखेर साखौ बाला मोनलोंथाराबा बोरैबा मोनो गाइखेर साखौ है मा दावरावहाय बाबा दिनै बेसेबा फुङावनो आरो फिन खेबसेबाव साम'खौनो जाबावनो नागिरदों आरो दाखालि माने सायख'नो हायाखैमोन आङो हारसिं मानसि नालाय एसे बुरजा साम'खौ बोरै सायनो सानजानायावनो आङो साम'खौ खावसे दोनदों आरोना लोगोफोर सायस्लाबनो हायियाव बेनिफ्राय आङो दायो बेखौ आदि नङा दिनैनिया लोगोफोर दाखालिनियाथ' आदिसोमोन नालाय ओंख्रिया लोगोफोर सबाइजों साम'जों आदिसोमोन नालाय ओमफ्राय दिनैनिया आदि नङा ओमफ्राय माजों संनाय जायो आं दिनै माने फुङावनो अखा बोथोरखाय मा मावगोन मा दैगोन मोनबाय आरो खामानिफोराबो दिन नालाय अखा बोथोरबाथाय जेबो खामानि गैया जायो ओंखायनो आं माने फुङावनो बेखौनो सायना लाखाबनो ओरै होननानै सायनानै लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय उनावहाय माजों जानाय जायो नोंथांमोननो माने देखायलांगासिनो दं आरोना लोगोफोरनो बेखिनिल' थोयो साथामल'सो जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय गथ'फोराबो जायो आरो बिदि साम'जों सबाय संबाथाय जायो आरो गथ'फोराबो ओमफ्राय बेलेग मैगंफोरजों संब्लाथाय माने जानोनो नागिराहाय लोगोफोर ओमफ्राय आङो नै खिबुखौबो बिदि खालामखाबाय आरो जेबो दा दाननांगौनि गोनांथि गैला हाख्लाबखाबाय आङो भेजालखौ खतम खालामखाबाय जेने तेरे नाथ्रोद नुथ्रोद सायना लागलायबाय लोगोफोर रादावनायखाय सालायाव बाल्थिं गायदोहाय लोगोफोर माने गोबावसैमोन नालाय साम' गुसुं जायैया मोनजाफेरिया जाबा बे गोलावखौल' जाबाय थायो खिबु गोलावखौल' ओमफ्राय लोगोफोर इसेल' आरोना बुस्थुआबो नै इसेल'ब्लाबो माने संसाबनिसो आरोना लोगोफोर फिसाफोराबो जायो नालाय लोगोफोर फिसाफोर जाबाथाय आरो साम' बुस्थुफोरखौ एसे बुरजा नांगौ आरोना लोगोफोर जानायावबो जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे नालाय ओरैनो माने बाथ्राया बुंनाय दंखायो जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे ओमफ्राय लोगोफोर आङो साम' सुखां हारिखां सुखां आरिखांसो हुखां मानजिखां आरिखांसो आङो दुगैदो लोगोफोर ओमफ्राय नै एवजोबना लानोसै दा ओमफ्राय थावजों एवफिनसिगोन लोगोफोर ओमफ्राय आङो दालिजोंनो संनोसै आरो लोगोफोर मानो होनबाथाय जारि जुरिबो खानो हाया दा अखा बोथोर नालाय लुवार बेलावनि बाथ्रा थायो ओमफ्राय आङो जारिजोंनो संनो गोसोमोन आरो ओमफ्राय जारिखौबो खानो हायासै नालाय दालिखौनो संबाय लोगोफोर ओमफ्राय सबाइजों संनोबो दाखालिसो सबाइजों साम' जादों ओमफ्राय आङो दालि केसारिखौबो माने बोरायनाव बिहरलायासै आरो नैयाव माबायानो बेदरानो
गलांबाय माथो ओमफ्राय आं इखो लोगोफोर ओरैनो माबाजों गावनि दैजोंनो रुदबना लाबाय संख्रि होनानै ओमफ्राय आरो नै थावजों एवफिनसै लोगोफोर तेजपात गांनै हरलायबाय आं एसे मोदोमस्रो जानायनि थावजों मोजां एवफिनाबाथाय आङो साम'फोरखौ मोजां मोना लोगोफोर ओंखायनो माने थावजों बिराद मोजां एवफिनो आङो टुप टुप टाप टाप बमा बेरनाय बायदि बेरहोलायगोन आरो ओमफ्रायसो मैगं मैलाफोरखौ आलदा संसिगोन साम' सायखांना दोननानै खायसे खायसे साम'आवनो होफाखायो लोगोफोर आं बिदिखौ मोजां मोना आङो जायखिजाया सबायबाबो सबायखौ फोमोनग्रोनांगोन ओमफ्राय दालि केसारिबाबो दालिखौ फोमोनग्रोनांगोन आरोना ओमफ्राय बे जारिफोरबासो ओरैनो होसनजायो लोगोफोर ओमफ्राय सबायफोरखौ अनलाफोरखौ बेफोरबासो होसनजायो आरोना आंथ' अनलाजों साम'जों जाफेराखैहाय लोगोफोर मालायफोरखौसो माने इउटुबफोराव जानाय नुयो आरोना अनलाजों सबायजों खिन्थु आङो गोसोआव गैया आरोना सबायजों अनलाजों जानाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो दालिजों साम'जोंनो जि मोजां संखाबाय आरो आं दालिखौ खारै होदो लोगोफोर खारै एसे होनानैसो माने मोदोमफ्रु संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो संनायखौल' देखायबा मोननायखौल' देखायनाय जाबाय लोगोफोर नै ओरैबायसा टेस्टि जादों आरो मोदोमफ्रुनो माने दालि केसारि सबाय मोदोमलायथारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माबा बिलाइखौ होना होनोसै नैखौ हाइजें बिलाइखौ हाइजेंखौथ' आं बेदरखौबो देना होदोंमोन थेवब्लाबो माने बिलाइखौ एसे होबावनोसै बिलाइ होबा बांसिन मोदोमनाय मोनो नालाय लोगोफोर ओमफ्राय नगा दुन्दिया थाब्ला मोजांसिन जायोमोन आरोना लोगोफोर नगा दुन्दियाबो गैयाहाय गायनायबो ए बरिया जाखाबाय साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रि नांगोन ना नाङाखै ओरैबायसा मोदोमदों आरोना बा दा बुंसैहाय लोगोफोर टेस्टिखौ बुङाबाबो जाथ'लायसिगोन आरोना गोथावखौ साफा जाबाय आबा जागोन नोङो आखाया साफा जाबायनो गावहा साम' जानोसैनो ओमफ्राय लोगोफोर फिसालाफोरा साम' सालाफोरखौ माने जाबायबो थानो बायो आं दिनै माने दालिजोंसो खारदै होना संदों नालाय कुनु जागोन जाया गेरेन्टि गैया आरोना लोगोफोर फिसालाफोरनि जानायखौहाय माथो बुंबावनो ओमफ्राय नै बिफाया फिसाला गेदेरखौ बयलार जायो होननानै बयलार लाना फैदो आरोना लोगोफोर सुपारि एसे मोजां एसे लगायना लाबोदों माने सुपारिखौ जानो बिराद मोजां मोनो आंना बोराया ओंखायनो माने सुपारिबो एसे होदेरनानै लाबोदो ओमफ्राय आलुबो दरनैसो गारलाना हरनोसै आं लोगोफोर बिदि दाउ बयलाराव आलु होब्लाथाय आलुखौ फिसालाफोरा जि मोजां जाखायो आरोना ओमफ्राय नै मोनथ'वाखैनो सानजाहाबो रावबो गैया खोलाहाबो रावबो गैया लासै लासै बोलां होननायनि जादों दे लाना खारबावनाय माबा सिखावबायसा नुथारदो बेथो बोरमा आदि लायग्राया नायनाय बोरमा थाबायिनि बुद्रुनानै खारबाय साम'नि बायदि खन खोलाहाबो रावबो गैया होननाय बायदि लोगोफोर ओमफ्राय बेलासि सम आरोना ओमफ्राय मामब्रुं ब्रुं बोरैबा नुथारदों नै आंनि खानायखौ लोगोफोर ओमफ्राय आङो बिबोनांजों फैफादो आरो बोरमा हरनाया माने आदिया देरबाय जाहैदों ओमफ्राय मासे मासे राननानै लाबोनो होननानै ओमफ्राय नै आब'बो ओमफ्राय बिबोनांमोन ओमफ्राय बिदिनो गायनाय फुनाय गैया नालाय आब'मोनाबो माने फैफादो आरोना बोरमा आदि लायनो थांनायाव ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने आब'आबो माथहरबाय दंमोन आरोना बिजावजालि सासेयाबो ओमफ्राय बेयाव थाथ'लायनानै आं दसे माथहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो बोरमाखौ जोङो लानानै फैबाय नाथार जेनथेन मेनथेन माने बोरमायाबो थाबाया आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानोमोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बाय बाय।